Guys, nontonku BODO vlog YouTube channel बयखौबो बराय हरलायबाय आंनि गुवार बिखाजों साथा लालायबावनाय खेंखायखाय लाथि खेंखायखायनो ओमफ्राय दिनैनि भिडिअ लाबोनाया जालायबाय गोबाव जालायबायमोन आरो माने थाब भिडिअ होनाय जायो नालाय ओमफ्राय दिनै इउनिक स्टाइलनि ना हमनो थांगासिनो आं सेरमांगा दैसायाव ओइ नुहुरनायथिं आरो दैया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे गोसो गोथारै मोजां मोननानै नायलांबानो जाबाय आरो इन्जयिं माने इन्ट्रेस्ट लानानै नायलांदो ओमफ्राय आं भिडिअ होयिया गोबावसो होनाय जायो भिउस माने भिउवार्सफ्रानो बरिं जाजोब्बाय खोमा ओंखायनो भिडिअफ्रा भिउसआनो फैला नङा होमबा ओमफ्राय आं माने भिडिअखौ गोबावजोंसो लाबोनाय जायो नालाय नै बे एरियायाव फुरा थालिर बागान गायजोब्बाय आरो खोला माने बेयाव गासिबो थालिर बागान गायबाय ओमफ्राय आं बेयावनो हाजिरा मावफैबाय थादोंमोन आरो थालिर बिफां गायनाय माबा जावखुनाय खुनु संसदन गैया नैबे हुलथुम नुनाया ना ब्लारसो जालाजोबखोब्रा बे हुलथुमावनो थालिर फबदों आरो जावबानो ख्रेखे खाख्रा होनजोबखायो मुराजोब माने बिराद जंगलबारिमोन आरो बे बिराद गिदिर हाग्रा ओरैहाय नुगोन दा बैलाय बेफोरबायदि हाग्रा जोबमोन ओंखायनो टाइम लाबाय आरो गायनायाव हाग्रा सिफायनाय बेयावनो बेस्थ' जानानै दंमोन आं गरिब जिबन माथो खालामनो गरसे गरनै बेफोराव हाजिरा मावनानै खामायलाबायाबा माथो मोननो नङा होमबा मावबाय आं सेंग्रा जिबनखौ लानानैबाबो रानथाब खुथाब माने गाबोन 50 संफोर 100 बिदिनो मेथाइ जालाबायनो उफाय गैया गस्ला गांसेखौ बायनानै लानो हाया खानायफोरानो दुहाबजोबनानै दं नै खाथबलाबायनानै लादों इगनर खालामनायनि सुखुवाबा नंगौना नङा ओमफ्राय मा बुंनो भिडिअ लाबोया गोबाव जानायखाय मुडआनो गैला भिडिअनि खानाय खाथबदों नोंथांमोन माबायदि नुदों नायनो हागोन आरो ओमफ्राय खानाय लावद्रायनायखायसो खादों माने सिनजानो मोनाखै हाजिरा मावै दिनै खामाना बन्द' जोंना गायखांजोब्बाय माने बेयाव सारिदिगिंना बाव थालिर गायखांजोब्बाय उनाव नुनो मोनगोन बे बागान जाबा भिडिअ लाफिनगोन आं बिफां रज'बा आरो दाथ' रज'थ'वाखै बारा ओमफ्राय बै जायगायाव आं थांगासिनो मानि होनोबा ना इउनिक माने दिनैनि ना हमनाया आलदा स्टाइल जागोन इउनिक स्टाइलनि बोहैबाय थानाय दैनि नाखौ बोरै सारालासिनो दै रानहोनानै हमो बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जोंनि गामियारि ओनसोलाव माबोरै नाफोरखौ हमनानै जायो नायलांदो गुबुन जायगानि नायदोंबा आरो टाउन एरियाफोरनियाथ' सोरबा मोनथिखाया खोमा ओंखायनो नायलांबाय थाबानो जाबाय नुलांगासिनो देखायलांगासिनो आङो गासिखौबो थाब्रा सावथा ओमफ्राय दिना बारा थिग नङालै दिनै अखा हाहांसो नुदां अख्राङा गोलैबा बहाबा नाथा हम सेस फिनिश नङा होमबा अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय देखायगासिनो आं दसे उनाव डाइरेक्ट गाइस स्पटआव सौफैबाय होनना मायो नै ओइ देखौ बेखौनो थेजोबगोन आरो फुरा बाव नायानो दिबार नांलायनो दंखायो हौरै थेगासिनो नायनो हागोन ओरै थेस'जोबगोन फुरा लंखा थेनाय बिनि नाखौनो माबागोन आरो मारै होनो बिदिखौ ना दारा थेनाय होनो आरो गाइस नायलांबाय थाबानो नुलांगोन फुरा थेसिलागासिनो ओरै थेखांबाय नै बेखौ थेखनजोबगोन आरो ओरै दैखौनो ओरै होगासिनो आसोलफ्रा थेसिलागासिनो आरो नै आलि फुरा बालाजोंनो संसदन गैयिखासो आलि थेग्राफ्राथ' नायदोरा बेखौ फुरा लाजाखाया ना जाग्राथारसै आरो फुरा आलि थेसिलागासिनो आरो हरै थेखांजोब्बाय नैबेखौ थेस'बानो हारसिं रानबाय आरो बे एसेबाबो ओइथिं मुसारि सानानै दोनखाबाय फुरा इउनिक नायलांबाय था फुरा रानजोब्बाय माने गाइस फुरा आलि कमप्लिट जाबाय ओमफ्राय दैया रानजोब्बाय नै दहाय दै नुदोंमोन ना बाव अ माय गड हमगासिनो आङो नै मुसारियाव बेयाव हाबफैजोबगोन आरो नाया नै बेयाव फैगोन दा इउनिक स्टाइल ना दारा थेनाय आरो माने सेरमांगायाव दारा थेगासिनो दा आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो नायनो
नै नाया नायनो हागोन नै दैयाथ' फुरा माबसिना दं नुजोबखायो नै नायनो हागोन फुरा खारखावजोबा आयु खोनायो खारलायलायो बिदा फाग्ला गोजा नै नाया नुजोबखायो खारगासिनो नै बोरो आयै खारलांजोब्बाय दाथ' नाखौ हमखांबाय जोङो हमनाय भिडिअखौ लाबाय थानो हायासै माने ना हमनायाव बेस्थ' जाबायना आंबो बिराद इन्टारेस्ट मोनलां ना हमनाय होनबाथाय भिडिअफोरखौ खेबनो बालायलायो ओंखायनो खेबनाय जायासै आरो बिराद हमबाय नाजों दावहा नांनाय आरो बेनो ओमफ्राय नायनो हागोन नै नाया अ माय गड सेरमांगानि ना बियो मनायाव नै मबाइलावसो फिसा नुदों फिथिख्रि दं ना बेरेंगा थेरेंगा दंलाजोबो आरो नै बामि थामि अ माय गड नायसो जाबाय बेखिनियानो आरो बारा मोनासै टटेल 10 केजि जागोन खोमा मनाया बिराद गिदिर ना नै फायखारि मनासो 10 केजि जागोन नाया गाइस बेखिनियानो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामफिनदो थाफाथाब गावस्लाजोबना होदो आरो बेनो ओमफ्राय जों बे ना सारनायखौ मा होनो होनबा बिदिनो सेरमांगा दै आरो नैबेयो नायनो हागोन बे सेरमांगा दै ओमफ्राय ओरैहाय थालिर बागान दंमोन आरो नै थालिर बेदरफोरा जों बेखौनो गायो नै नायनो हागोन बेनोमोन आरो जों थालिर गायनाय हाजिरा मावनाया ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ बेयावनो फोजोबनाय जासिगोन ओमफ्राय बे जों ना सारनायखौ मा होनो होनबा दारा थेनाय होनो आरो ना दारा थेनाय होनो जोंथिं दस्राथिंथ' मा होनो मिथिया ओमफ्राय बे जाम्फैफ्राव सारलाबायनायखौ ना सारनाय होनबाय बेखौ ओरै बेफोरबायदि सेरमांगा बिराद गोलाव नै बेनिफ्रायनो आलि ओरै थेयै बै मानसि नुहुरनायसिम आरो बिसिम आलि थेलांनानै दैखौ दानबाय दैखौ फोरानबाय आरो ओमफ्राय हमबाय बेनो जाहैबाय ना दारा थेनाय अब्ला मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्सआथ' खालामखानांगोन ना जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादोला आरो बाय